little national गासैखौबो बरायबाय। नेशनेल खौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमना होदो जाहाथे भिडिअ बानाय नटिफिकेसन सहैनाय बायदि। थैनाय सुबुङा थांखांफिना गावनि दायनिगिरि सन्देहजों जेलाव जानायखौ उदां खालामदों। आसाम रायजोआव 24 घन्टानि गेजेराव 3,245 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेनिनो 55 जन सुबुङा जिउ खहा जाबाय। कर'ना पजिटिभ रेट 4.5 जौखोन्दो। आसाम रायजोनि गुवाहाटी माहारि कभिड-19 नि समाव गारि हालाय-हाफाय जानाय समाव लायन्स क्लाब आ कभिड-19 बेरामिखौ लांलाय-लाबोलाय खालामनो थाखाय आउट एम्बुलेन्स दिहुनदों। बे सुबिदाखौ थांनाय 12 मेनि जागायजेनदों। दिनैसिम 70 जन बेरामिखौ सुबिदा होनाय जाबाय होनना क्लाबनि सोद्रोमा मन'ज हाज'कात फोरमायनाय बायदिब्ला, बे अक्ट'आ अक्सिजेन सिलिन्डारबो खाबु गोनां। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 1,52,734 गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो बेनिनो 3,128 जन सुबुंनि जिउ गोमाबाय। टारजार एक्टर जिउलारा बिथाङा आरो बे बुहुमाव गैलिया। बिथाङा बावैसो मोनसे फिसा प्लेन क्रासआव रुंसारि जानांबाय एबा मुंख्लं जानानै जिउ गोमानो गोनां जाबाय।